সাবরম ডিভিশনে মায়েরা এডিসি ভিলেজ বাই খবজা প্রেমচন্দ্র পাড়ানি তাকুক সম্বোধন ত্রিপুরি সাজলাউকরা মেট্রিক এক্সাম রিভিউ ফাইমানি ইয়ারবো তামো জানি বেমার হামিয়া মানসিগৈ তাবক তিয় বইয়া হাকুমো বইয়া আঙ্গৈ নগর সিরিং সিরিং কলাইজা ফিয়াবা বসাবা নায়া হিনিবো তংমাইয়া জাগা ফাलै বসানো নাইখা রেশন কার্ড বন্ধগৈ বসানো নাইখা ফিয়াবা তাবকে ইয়াগো মুংসা রাং পয়সা করিখা নগদ তুনি যখনি কক্তমা খানাওই তিনি টিফ্রামথানি 39 মনো কেন্দ্রনি আদংতে আদং জগ্রক কুমা বদলে আদং জগ্রক থাঙ্গি নাইখা তি ইয়াগো যে মানথা চুবলাইখা কগ্রখা বেমার হামিয়ানো নাইনানি বাগৈ বারজা নাহারকা হিनै तनो बेलायना हामबाय जों ताबकसिनि ताखुं मिथुननि न फाय सफायजाक बनि साखामिया हनै खानागै जों ताबक जत 39 एसेम्बलिनि इयुथनि बररक पार्टीनि बररक बमा बदलनि प्रेसिडेन्ट रक এবং সিনি সেন্ট্রালनि बमा बदलनि बररक बसंबाय भाफाय सफायजाक बनि साखामिया हनै खानायनो जों ताबकनो बनि न फाय सफायलेजाक এবং इरो जों सिनि जत फायनाय बमा बदल इयुथनि এবং पार्टीनि कसासा सुबा सुबाय बनि साखामिया हनै खानायनो जों कसासा सुबा सुरुलायहा तो पहिला जतना हामबाय मारो तिनि जारा फायनाय रंनो तामानि होनलाय जों थानसा अंलायै जों जत बाहाय ग्रुमलायै फायमानि बायनो जत सुबा सुरुमानि बायनो सिनि ताखुं मिथुननो जों मेला पाइपलाया हामबाय मारो आं को निजे पार्टीनि सागनिय तामानि होनलाय आं खा लारो एवं खा चङ आरो एति हामिया जाया जुदि अन्य जागा जुदि खाना हालाय जों जुदि जत थानसा दंहालाय जों बंनो गोबांमा सुबासु रमिया फाबो जतटुकु फारि सुबासुरानि बायनो जों चेष्टा खालायनाय इरो फायमानि आगेयो जों तेहिं माइरासरि एडिसि भिलेजनि कायसा पारा थांजाक ताकुक सम्बिरामनि नव बनि चाराय काथा त्रिपुरा को बयस कम मेट्रिकरि तंमानि सादेननि ब ताबक आबुल ताबुल मेरा करक साजा करक हामिया ओइ दङ एवं ब ताबक मेट्रिक ब रोमा दिया खूब तामा होननाय खारायमा सोंसा नुयै खूब बाखा कष्ट नाय फेहासों एवं ताकुक आवनो गाथारनो जों खाना ट्रिटमेन्टनि बाय बनि नगनि दिलाइन थांनाय कोचिनि बमा बदलावबो चुबानाय इयुथआवबो चुबानाय पार्टीनि बररावबो जत सुबासुरै खानाब जों बनो ट्रिटमेन्टनि बाय बनि नगनि दिलाइन थानाय हनै जों तिनि बंनि बमा बफानो करगरि फैजाक आबनि लगे लगे जों ताबो इ ताकुं मिथुननि नबो फाय सफायजाक बनि जे मकल नुगियां माने कयेक दिन आगे ताबो कसासा चिनि कयेक दिन आगे फाय थांनाय रजरा सुबासुरु नाय र बरंनि सुबा सुबाय ता कसासा गामुंजा बबो चिनि एकजन पार्टीनि सक्रिय कर्मी आबनि बायनो जों चिनि ताकुं मिथुन दाक्ति दाक्तिनो हामथक एवं चिनि पार्टीनि बाय सामोन खालाय माथक चिनि दफानि बाय जोंनो जरा रोमाथक होनैनो जों खाखयमुं दंनाय चिनि मिथुन जुदि गाम हलाय चिनि पार्टीनि बाय अबयस्यै जोंनो जरा रोनाय होनै जों वानसमुं दं बेलायनो हामबाय चिनि जरा इरो फायनाय एवं ससियेल मिडिया दंनाय रंनोबो हामबाय जेराय मुंख्लाय तो आजि साखानि सरायनि बिं बमंलाय काथा माने दुइ मासिराव काहा पुइलानि सिमि दं जागबो सिसाराय पहिला मो साक फियांमान बेखबाय मासावबो फियाग गाखलाय आराम ब्रें खराव खाना कासि जेराय माध्यमिक रो जाखनि आ संनि रे जाखले कायनि रे जा आरो संथाम रमान दिया ले 3 मास काखा ले ताबो कोनो ट्रिटमेन्ट नि बागै बायरेत लांनाय लाई बायरेत लांग माला तो गामंनाय नों तामा हिन बनो चिकित्सा खालायरोनाय बायफुत लांनाय बनो सारि नंनि बेटे खतरासि माथा ननो स्रोतिनि रे सुबा सुखलायनो फायका मुथारक खायफिया बरक तो हायनि साका तो हायनि साका बरो खाब लांनाय चिकित्सानि बागै ले नों बनो चिकित्सा खालायनि सराय नारवायसा गाम खालाय नंना मुसु गाम खालाय मुसु निनि मुं खालाय सम्बादन पारा खालाय पारा हम आ पेन्सन दे पर